चिराङाव दिनैनिफ्राय सानबा मोब्लिब जोंनाय नंला। नंगौ, बे समाव एपिडिसिएलनिफ्राय मोनसे गोनां फोसावथाय। चिरांनि माखासे ओनसोलफोराव दिनैनिफ्राय 5 सानसिम मोब्लिब जोंनाय नङा। जोङोब्लाबो समनि फारियावसो मोब्लिबा जोंसिगोन। फुंनि 6 निफ्राय 10 बाजिसिम सानसेयावनो 4 घन्टा चिरांनि माखासे ओनसोलफोराव मोब्लिब जोंनाया बन्द थागोन। गुबै जाहोन बादिब्ला बिजनी ओनसोलाव 33 केबि आरो प्रफागावआव ओनसोलाव 11 केबि गोदानै मोब्लिब दैथायगोन आरो बियो चिरांनि प्रफागाव किसान बाजार आरो साप्राखाथा ओनसोलफोराव गोहोम गोग्लैगोन। बेनिखायनो एपिडिसिएलआ चिरांनि प्रफागाव किसान बाजार आरो साप्राखाथा ओनसोलाव मोब्लिबखौ दिनैनिफ्राय लानानै सानबा सानसेयाव 4 घन्टायै बन्द खालामनाय जागोन होननानै मिथिहोदों। 11 थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 11 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।